खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जाहैबाय जोंहा गणेशपुर गामियाव आङो खाम सिफुं सोलोंथाइनि हाबाफारि फोरोंथाइखौ होगासिनोमोन नालाय दा दिनै फैयै फैयै 2 मासानो जाफैसिगोन दा बे 2 मासनि गेजेराव आङो खेबसेबो बिथांमोनखौ खाम दामग्राफोरखौ आरोना खाम दामग्राफोरखौ माने जानजियाव लाहोनानै खेबसेबो दामहोफेराखै आरोना ओमफ्राय दिनै दामहोनो नागिरदों आरोना दा माबायदि जानजियाव लानानै बिथांमोना दामनो हायो बेखौ आङो माने दामहोगोन आरोना दिनै दा हागोन ना हाया नायनोसै दायो दिरुंखौ थिक खालामगासिनो माखासेया नै लोगोसे लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोफोरनो जेसेबां एसेबां शेयार खालामबानो जाबाय आरोना जोंना गणेशपुर गामिनि जा खाम सिफुं सोलोंनायनि हाबाफारि लादोंमोन नङा होमबा बे गणेशपुर गामियाव दा बेयाव जोङो बांसिनानो स्टुडेन्टफ्रा हिन्जावसाफोर गोजासो बांसिनानो हौवासाफ्राबो दंमोन समान समान थाङै थाङै हौवासाफ्रा जोंना बै फंबाय सासे आरो नैथिंजाय सानै दङ आरोना बिथांमोनाल' नायल' जाल' दंसै आरोना दा उफाय गैया जोंहा मोनफ्रोमबो बिथिङावनो हिन्जाव माहारिफ्रासो दावगागासिनो नालाय बेनिखायनो जोङो जेरावखि थाङा बा जेखि आयदा सोलोङा मानो हिन्जावसाफोरखौल' बांसिन मोननो हायो दा दिनैबो जोङो गणेशपुर गामियाव माने ग्रोम ग्रोमै हिन्जावसा गथ'फोरखौल' बांसिन मोननो हादों आरोना दा बिथांमोनानो फरायनायजों लोगोसे जाबादा जा ओरैनो इयुननि गोनांथिनि थाखाय माने खाम सिफुंखौ सोलोंनानै लानो होननानै आखायाव लादों आरोना बिथांमोना दा दिनै माबायदि जायो नायलांदो लोगोफोर दायो नोंथांमोन सिगाङाव बिथांमोनखौ जानजियाव हर होनानै खामखौ दिनै बुनो होनो नागिरदों आरोना दा माबायदि जायो रोङोना रोङा माने सोलोंजेननायनिफ्राय दिनैसिम माने जानजियाव लानानै बुफेराखै आरोना बिथांमोना आरो आंबो थिननाय जायाखै दा दिनै बिथांमोनखौ जानजियाव लानानै दामहोनोसै माबायदि दामनो हायो ना हाया दामथ' हागोन मानो हाया जानो बयबो हायो दा बिथांमोना माबायदि दामो नायनोसै ओमफ्राय इथिंजाय जोंहा सिफुङाव दङ बिथांमोनाथ' सिफुंखौथ' दिखांनानैसो दामखानांगौ जेरैखि जाया ना दोननानै दामोमोन बिसोर जेरैखि जाया दिखांनानै दामखायोना दा खामखौ जोङो आनजाद नायग्रोनोसै आरोना माबायदि दिखांनानै दामो लोगोफोर दायो नोंथांमोननि सिगाङाव नै जानजियाव लाना दामनो नागिरदों नैबेखौ खेवनांगोन दै लोगोफ्रा खाना हो आं जास्ट खोन्था होबाय थागोन नों खाना होलाय देलाय नैबे खोमायाव सोनानै गोरा बोथाबनानै खाखा माबाखौ जानजिनि एसे गोजौआव बोखोना होखानाय जराव ओमफ्राय दाहाय माबालांगोन आरो ना गोरा बोसोखा बिथिं सासेनिया बिराद बुरजा नांदों नामा मानसिफोर गस्लदगोन इयो गस्लदगोनदां गस्लदनाय नङा खोमा टाइट जादोंना जायाखै एसे गोजौ जायाखै गिदिरथार नै एसे गोजौ गस्ल लांलै माबासो इखौ एसे गोजौ दोनथ' दा दख्लायबोगोन दै जानजिखौ जेबायखागोनलै गंना होनाङा मानसिया लानाया एडजास्ट जायाखै नोंनि खाम लानाया एसे मोजां देलाय नायलाय नै बिथिंना जाबायना जायाखै एसे गोजौ लाबोखा जानजिनि एसे गोजौ लाखा दिरुंखौ ओमफ्राय दा मालाय माबा लांगोन जाहैदोंना मिलायाखैलै आथिं थोंसेखौ एसे गोजौ थिखोनानै दामबानो जागोन दे मा जाबाय दा जाबायना जायाखै नोंनिया जाबाय दा दे ना जौद्रायाव थादों लोगोफोर दायो ससे दामहोनायनि आरोना माबायदि जायो नायनोसै रेडि दङ नै
दामग्राफोरा हागोन ना दामनो हागोन दा जानजियाव लाना सायाखैना जानजिया नोंनालाय जेबो प्रब्लेम गैया दा दे दामनाय नायनोसै ना सिफुं दामग्राफ्रा दै सिफुं सुग्राफ्रा जाबस्रिं जथा दामग्राफ्रा रेडि लोगोफोर खाम लानाया एसे सेटिं जायाखै बिनिया बिराद प्रब्लेम जागासिनो जायाखै ना बिराद गिलिर नै बे खामा बिराद गिलिर ओमफ्रायो जानजियाव लानाया सेटिं जायाखै आरो ना एबार मा दिद नांदो एसे टाइट जादों ना एबार नैबेखौ नैबे दिरुंखौ सोनायनि सिगां उदैखौ माबाखौ एसे फिसा खालायना होनांगौ दे एसे ओरै ओमफ्राय जै खाखांबाथाय उदैखौ एसे बोलोखौ हगारना होदो आरो ना होमबासो टाइट थागोनथ' दायो एसे नायबावनि लोगोफोर बिथांमोनखौ खेबसे दामहोनानै नायबावनि माबायदि जायो आरो ना खेबसे दामबावदो दै नोंसोर दै ना बेनिफ्राय बिथिंजाय दङ जोंहा नै बे फंबाय सासे दंबायो खाम दामगोना ओमफ्राय नैबे सासे दङ सानै साथाम साब्रै साबा नैबेजों ओमफ्राय नै माखासेया सिफुङाव गोजा दै दा बिथांमोनखौबो दामहोगोन दे दायो बिथांमोनखौ खेबसे दामहोबावनोसै रेडि ना नोंबो रेडि जाबाय सिफुङाबो रेडि खाम जाबस्रिं जथा गासिबो अके ना बिथिं खोमसि नुहुरदों दा अब्ला दामदो 1 2 3 गो नोंसिनिया जाथ'बाय दायो बोख्लायदो बेखौ खेवनानै बोख्लायना हो माखासे लोगोफ्रा दे माखासे दंबायो बिसोरखौबो आनजाद नायनांगोन दे खेवना हो माखासे खेवना हो आर'नाइया सादों नामा दे ए ग्रुपनिया हाबग्रोजोब ए ग्रुपनिया लाग्रोजोबखा दे खाना होदो दे दे नोंना उल्थासो ना खामा
खामखौ खानायनि सिगां उदैखौ एसे बोखोना ला हां बोखोनाय बायदि हां बोखोनाय बे उदैखौ एसे फिसा खालायना ला आरोना ओमफ्राय जाबाय दा नोंनाव जाखाबाय टाइट जाखाबाय मोजां खा लुसि जाबाय बायदि मोनबाय लुस जाबाय बायदि मोनबाय दा मोजां खा नों मोजां थिखोना होबाय थाथ' उदैखौ फेसेमना ला उदैखौ जाबा जानजिया जलांगोनबो इदि खानानै माबा लाङो ना लुस जालाङो इखौ आन्दाज ला आथिं हमथाथार जाबायना नोंनिया जाथ'वाखै टाइट जाबायना जायाखै नै लोगोफोर बैखौ माबानांगौ दे सासेयाल' दं सानै साथाम दं नाङा नै सासेना रेडि जाबाय थिखोनो हादोंना रेजेंसो दा बियो जेसेखि गिलिरानो जाया मानो जानजियाव लाबा टाइट थाखायो दै जानजियाव लाबा मोजां थाखायो नोंनाबो थिगैनो थाबायना बरिया दे दायो पजिसनाव थादो लोगोफोर दायो बे ग्रुपनिनो जोंहा सानै दंबायो दा बिसोर सानैखौ जोङो दामहोना नायनोसै जानजियाव लानानै माबायदि दिनैसो फार्स्ट टाइम ना जानजियाव लानानै दामनाया नोंनाबो दा ना दिनै गोदान माबायदि दामो नायनोसै नोंसोरो दाउस्रि देलाय दामना देखायलाय दै जानजियाव लानानै आरो आगदाथिं एडजास्ट जायोना आगसिथिं एडजास्ट जायो आथिंखौ फारसे एसे थिखोग्लांबानो जाबाय दै ओमफ्राय जोंहा नै बिथिं हेफाजाब होग्राफोर दङ दामनाय जथा दे दायो दाउस्रि देलायनो दै लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ माबायदि जानजियाव लाना दामदों हादों आरोना हानायाथ' हाखायो बयबो अब्लाबो बिथांमोना दिनै फार्स्ट टाइमावनो हादों आरोना हानायालाय दानिसो माबायदि दामदों बेखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ आरो दायो बिथांमोनखौ आङो सिख्रि सिख्ला दामनानै दिन्थिहोनो नागिरदों आरोना दायो सिख्रि सिख्ला दामदो थिखोनो हागोन हाला हायो दा जेबोथ' प्रब्लेम मोनाखै गंसेया गिलिर दै लोगोफोर खामा ओमफ्राय नैबे एसे रेजें ओमफ्राय मा जाखो जोंहा नै दामै मा अबस्था जाखो नै गैला अबस्था गैला ओमफ्राय बिथिंबो दामै नै लोगोफोर मा अबस्था जाखो नै मास मोननैनि गेजेराव बियो थाहैनाय नंला आरोना जोंनि सोलोंनाया जोबबाथाय गैखाला नै बेबो गैला आरो बिथिंबो नै गैला सेस सोलों माने बरबाद जाजोब्बाय उफाय गैया माबा मोनसे खोमायोब्ला माबा मोनसे मोनखायो बेखौ बयबो मिथिखायो माने माबा मोनसे मोननांगौब्ला माबा मोनसे खोमानांगौ जायो आरोना दा थिग बे
लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ जोंहा ए ग्रुपनिनो नै सानैया माबायदि दामदों दामनो हादों आरोना बिथांमोनाबो जानजियाव लानानै इसेबां खस्थ' मोनाखैनो दे दायो नोंसोर दोनथ'दो जोंहा माखासे दंबायो बि ग्रुपनिनो आरोना बिथांमोनखौबो जोङो जानजियाव लाहोनानै दामहोनो